兄弟下，把先说看说，有些说这个说下说这说下，我下。Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरबाय। दायो जों नै दाख्लैदि जों एकाउन्ट खुलिदोंमोन ना, बेहाय जोङो दा थांनो नागिरदों। माने दिनैहाय जोंना पासबुक होगोननो, बेखायनो जों गासिबो हस्टेलनि फ्राय फैजोब्बाय आरोना, गासैबो माने पासबुक लायनो थाखाय। दायो थांबाय थानि, नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। दायो जों थांबाय थानि। मालाय मानसि साफा फाननायसार ना? हाबानि थाखाय लांफैनांगोनहाय। नै दोनखाथारनोसै आं थिखांना। हाबायावनो लांफैनांसिगोन ना? मासे साइस नुदो ने? मासे साइस नुदो। इनिफ्राय दखाननिफ्राय गोजानानो जाया ने? खाथिसो जायो। थाबाय थांगासिनो दङ। आयै न'फोरानो अयथासार गोजौ लाबायनाय। गोजौआवसो नायखोनांगो, जोंना गाहायाव नायनांगो, बिसोरना गोजौआव नायखोनांगो। खुलियाखै बारा माबाफ्रा। नै आबै नाथुरमोना थाबायगासिनो दं। मालाय मासे गुफुर नंला, चाइनानि नामा? मासे माखसे एखेलायस'?我先去抢，上去抢。我先去抢，上我先拉下。上去下，把先说看说。有些说这个说下，说这说下。我下，我是不说那中间下。我是不是说？我这个是。我这个是个。네 엄마 판가시네요. 엄마 반대면 누나는 지 일로 배잖아. 난 다른데. 여기서 뛴다 잡아나? 티 뭐다 잡아? 티 뛴다 뒀어 배를. 나 이 दखानफोर मोजां जाथ'वाखै, मोनायावसो जायो बांसिनानो, बेलासियावसो। जिखिनि खुलिदों नोंथांमोननो देखायलांबाय थानि। मैगं फानदों। इयाव आरो माबा माबि मेथाइ फानदों, लारु लुरु तुरु बुलु। गुरु मेथाइबो फानदों। साइडखैबो दं आरो मैगं फाननायानो। बाजारबा बांसिन मोजांसिन जायो आरो ना? बाजार गैयाबा एसे लांदां जायो। माने दाहाय जागोन आरो जानायालाय बेलासियाव। lagi benar anda. Niki kulilang nan kadang gila datang nani gozuon ke, na? Keliling mana? Keliling mana kulilang nam tu? Keliling mana? Keliling ding. Xerox. Wow. Xerox ni usla nama? जों बैहायनो बायो नै 100-200निखौनो गोरिबसोना जोंबो पेसानि हे ना नै इखै सब आरो माबा 100-200 इफोरबायदिनि गस्ला फानजोबो आरोना बेलासियाव। ओमफ्राय दा बांद्राय जथ'वाखै, दायो जगोन खोना 4:30फोरसोआव। ओमफ्राय दायो जों फैबाथाय 3टाल' आरोना टाइमा, मानो दासो नै दहनदो। बेफोराव जजोबो ओरैहाय लारि गासिबो बियो 100-200 इदिनि गोजा ड्रेसफोरा। नोंथांमोनाबो सोरबा 100-200नि गस्ला नायनोबा ड्रेस नांगौबाथाय गोजां बोथोरनि थाखाय लां। बे ड्रेस दंखायोना 200, 250, 300, 150, 100 इदिनि गोजा आरोना बिलाइनि माखाया। जों दायो फैयै मोननोसै बेंकआव। माने जोङो बेंकआवसो फैदों आरोना। दाख्लैयो दि जों एकाउन्ट खुलिदोंमोन मोनसे इउनियन बेंकआव, बिनि दिनैहाय पासबुक होयोनो, बिखौ लांनो फैदों जोङो। दायो मोननोसै बेंकआव थांगासिनो दङ। लोगोफोर खावसे दंमोन उनथारावसो, बिसोरो थाबायनो हायाना, बिसोरो जोंजो हाया, बिसोर थाबायनो। जों दायो थांगासिनो दङ। बेंकआव थांग्रोना लानोसै, पासबुकखौ लाहैनोसै। दायो मोनफैबाय जों नुयो बेंकआव मोनफैबाय। नै बेनो बेंकआ, नैहाय ATMबो दंखायो खाथियावनो। माने दायो हाबनोसै। बा आहि पाइसुए हल नाकि কাম হল নাকি? কাম হল নাকি? বেংকত মাতি আছে। আমি যাওঁ। চাওঁ
फट' गैया नामा पासबुक गैया इयाव पासबुक लाखिदोंमोनथ' नों आंनियावसो थायोमोन पासबुकआव होनो थाखाय लाखिदोंमोनथ' Anak zona gitu nih, anak zona gitu ya. Ani kebodoh, ani kebodoh. Apa ini? Bangalai. Dewani makanya bangalai. Bukan ngono. Udah ngono. Yang itu macam mana lebar? Rumi, angker bintang mending sama. Mabre kisna? Mabre indah? Mabre bintang na? Mabre bintang kisna yang kunci? Kena. Tahu malai. Nanti saya mau jawab apa sih nah? Rumi asal bintang kan? Bamalai, ayah boleh dah. Wah, isir kau je ni, barang maya beli pitang mana? Kan yang macam pitang berapa? Oh, je kuge lagi. Pitang mana pai? Soalnya nak urus tangga kemana? Soalnya nak urus tangga pai, jangan saya ni jam kau, jumbo. Kau tangga ni. Orang urus, balik berapa? Kerja. Pitang mana tu mana? Lama berai cuma kasih ni dah ya. Bangalai. Ini macam berapa lama ini? Masih kufur dah malai sih. Malai. Mana zalai ni sih di barat tu lebai, kerja lebai di ni se. Kelas gaya na, kelas gaya ni doh se kau lebai, mana bengau kau ni macam apa? Bengau kau ni nak kerja ada ya. Mana bila se kelas gila. Ini ni mana kerja ni sih dah lebai na. Bakar engkau dah nama na ni tu baik. Beragam sini dah ya. Ki Korea se. Mobile cover logai se. Blog bana se so. Kelasnya panga, aru purut tempat logai di siba. Keman? 50 dah. Tunda ya saumin jahang tu ni, mana ikan sindang untuk terang. Nega sindang ni hasil, jangan sakai. Ba malah max kan mau jangan hina max kan lingo. Oh haya. Wah, deh. Sada. Ini nak berang lagi ya. Maksud anda kaya ada yang bahasa ada deh. Saya payah mana lelang banyak. Kulisin mana mana tu yang kerja? Hah? Naik kalau pun kah? Komtar mendang ber. Kerja sedoi, kerja punya. Saya cakap. Kom menjelek pasar bangsin macam kau ada macam na? Bisti bari mungkin, bob mabap, kondo dia mah. Apa ni sile? Nih, kau tak siapa? Tukulu. Nih, gimana kaya besi apa nama kau tak pernah ke? Nih, ibu kau tak pernah sih kena. Sabitala, surupen, 200. Iku macam tu. Apa sih nama baik? Khusus nama. Macam tu nangka. Besang? Macam kan na? 100 ni nama. 100 nama. Keman tu? 200. Ni di kemas guzam nudem pai. Iku. Macam tu.
गाननो मोजां जासिगोन दा गोजांनायाव ना masih खोमसि जाखो ओमफ्राय 40 টাকা मोजां नङा नङा এটা 20 টাকা করো 20 টাকা লো কমাই দিম ya saना sayanggo 20 টাকা मोजां नङा नङा ना Moja gimana? Super aja. Malu saya belum sebab. Masuk nenek. Nanti sudah kayak menang boleh bangun juga.